उन्दैया देरगौबानो सुनिखौ फैलागे दाबो अरजालामोन उन्दैयानो देरनो नांबावगौमोन अनाखाना बेबायदि उन्दैखौ बोरै माइ न'आव बुंबाय आजां गाजां बिबाय आङो बिदिनोखा फैबाथाय उन्दैखौनो मोनथिखाया आंनिया दैखर आबुआवनो गेलेबाय थादोंनिया बेनिफ्राय थांनानै मानसिफोरानो बिदिनो दैखर हाब्रुआव हायज्रिजोबनाय आन्टिया Oh no, thank you so much, thank you so much. The first time thank you say. Ang song onai yaw bitar ado mama oंख्रि संखोलै दासो ओंखाम संग्रो बारा comment onai जेबो नङा दे 15 मिनिट जाबाय आंना हले जोबजासे नोंनाव हाबबाथाय ओंखारखाया आङो दहायबो अनैनो सेस माला दोनखो मिथिला बारा comment हरनाय नङा
आर'थि थेंकिउ औ मा जाखो मानो गाबखो दुखु जाबाय आं जागोन दे जेबो नङा मारै जाखो हो एसे दस्राव थांदोंमोन आं दोनबायसो नामा मारै जाखोनो दोनाखै दे दिनै मोनाव नायनो नागिरबाय आङो गैया मैया मोजां नायनाय जायाखिसैना जाला आं टेनसन जाबायलै जेबो नङा दे थानोसै र' मोनोलै मोनो जेबो नङा सिन्था खालाम नोङो जिमाखौल' दाननो नाङा जेबो दाखालामखा खिन्थु जिमानि नामा एखे मिलायजोबनांगौ नङाबा सेस जाखागोन मालायखौ साब खालामनो हाबाय मा जाखोथायनो जेबो नङा दे दा नायफिनगोन आं र' मा जामारदों बे जिमानि मेसेजाव एसे खालामबानो मोनो अन थेंकिउ मा होनदों ब्लु लानानै खारबो बोरैबा जाबायदां बारनि ब्लु लानानै खारबोनायालाय माथो जाखो जेबो जाया नोंनाव मानि प्रब्लेम जानांगौ मालायनि ब्लु लानानै खारनायालाय जेबो नङा
आंनाबो मेरला मानसि दं गोदोनि लोगोफोरनावनो मेरला बुरजा माबानानै दङ दाबो थांफिनाखै आं बिसिनाव बोरैबा जाबायलै आदाल सिन्था खालामनाङा दे अनांस मैदेर मा होनदोंथाय आं सम मैदेर गं ए दे मारै जाबाव नांगौ जाखोथाय जायो दे जायो जेबो नङा सिन्था दाखालाम नोङो बे जिमाइलनि प्रब्लेमालाय मा जानांगौ रेजेक्ट थांग्राफ्रा रेजेक्ट थाङा हैद माथो फैयासै आंनावलाय बिदिसो जादोंबा बोरैबा जामारबाय आंनानो ना सिरि सिरिसो होखुमादों हाबाब सिरि सिरि नङालै मा होमबालाय माबाजोंनो थगायजाबायना नोङो नोंनाबो आंनाव हाबा दे खिन्थु टाइमखौ नायनासो हाबहैनांगौ नायफामबाय थानांगौसो नङाबाथ' हाबखाया Thank you, bro. Thank you so much. Good afternoon. Welcome. My live stream. खर'सो गाज्रि जाबाय आंना आं बालनिनो टेनसन दाला दे क्रमावनो जाफिनजोबो बे क्रमावनो बानायजायो जेबो नङा नेट नाङै सायाव नाङै आरो मोनसे नङा मोनसे माबा मोनसे प्रब्लेम जालायबाय
एफाबां बिदि जाना बोरै जाबावनांगौ सिना दाखालामलै मोनफिनगोन नों मोनफिनगोन खैथा जाखो इथा हा खोनायाखै मा साइज बजारलाय सालांनो अबे मिथियाव सादों दहाय गाहायाव मोनसै कमेन्ट श' जालालाय नामाब्रा आंना बोरैबा जालायखोना माखो माबा नेटानो फाख्रा सिख्रासो जाहांखालायबाय दा अके थेंक इउ ब्र आरतिनि जेरै आंनि ओरैसो जाबाय नेटानो खामानि गैला मा अके बे सालथेनो खामानिया बिजि जायोलै बेहा दाबायदिबा आंनाव थाग्रा गासिबो बेस्थ'जोब आरोना सासेबो माबा गैखाया फ्रि टाइम गैखाया दुस्ट जालालां खर' गरम जाजोब्बाय आंखौनो थोदस थान्दा बरफ जाना हो खर' गरम जादोंबा थान्दा जाथों एसे अन थेंक इउ स' माच थेंक इउ गैला नोंसोर साथाम नङाबा नेला आंखौ रावबो फैखाला नालाय रावबो फैखाया
एमारजियाबो मालाय देन्जार जाबायलै दाना बे अके थेंक इउ ब्र आंबो टाइमखौनो होनो हाया जायो मोनायावहाय ओमफ्राय गावबो दसे दोनो मोनस्लाबनो नागिरा एलबिखौनो खावला सिबलासो होग्रा जाबाय दाना आदो सोरनो हरखो उनो सोरनो हरखो नोङो बेना जालायबाय हनै न'आव दङ ना बहाय दङ रुथि राधे थेंक इउ खुसि जादोंना नों आंखौ नै थोस नोंखौलाय मा खुसि जालाबायनोब्रा मालायनि दुखुआव माबा खालामजायो जागोन दे सिन्था दाखालाम कौन आ गया हमारा अब बेनटा आ गया हमारा ज्वाइन मी आपको मैं ब्लो देता हूँ जो न्यू है उसको ज्वाइन कर लो प्लीज़ वापस रिटर्न मिल जाएगा चिंता मत करो मेनजों फै उनो मेनजों फैना हो नोंनाव लोगो दं न'याव नै ओमफ्राय मा होनदों साइली देवा मा ब्लक नार्जारी हेलो अच्छा राधे बैकग्राउंड क्या बोला है साइली सिस्टर बोला है ओमफ्राय मा होनदों जामारलालै मा जानांगौ जायो नार्जारी उनो चैनल नहीं आईडी है वो मेनजों फैलाय रावनावबो थायाखैबा राधे थेंक इउ ओमफ्राय बबी बेनि क्या बोला है बबीता शीश बोला है साइली ने क्या बोला है एमएमबी मेरा लाइफ क्यों नहीं आया आपका लाइव समय में उसका विजिट होता है व्यस्त होता है बेनटा मेनजों फैना हो लोगो गैया नों खोमा
ओमफ्राय हेवेनथानि क्या बोला है हिंदी से बात करो अनुजिनिया हिंदी आती हेवेनथा जी मेंशन ले जाओ उनो साइली जी क्या बोला है हिंदी से बात नहीं कर गाटू हम मर जाएगा आरोटी माने का कारिगाव आवसे दं आं अच्छा ज्वाइन मी मैंने आपको भी ब्लॉक कर देता हूँ साइडी जी ज्वाइन मी रिटर्न मिल जाएगा बोला है बोला जी ने दिंगा ऑन सफैनो हादों थैंक यू ब्रो थैंक यू सो मच फंबाय सॉरी साइली सिस मैं आपका लाइफ टाइम को पता है ने नोङो बिजिसो जाहैबाय लाइल बेयाव ना दसटाव होगोनलै बियो मा मैया हाबैदोंना आं बेनाव दसटाव होयो बियो सब नहीं हुआ मेरा आरोटी जी ने चैनल थोड़ा प्रॉब्लम हो रहा है आरोटी जी ने आप चैनल का थोड़ा प्रॉब्लम हो गया इसलिए सब नहीं लेता है उसका अच्छा शैलेश ने क्या बोला है 9 बजे में को MMB ओके 9 बजे में उसका ड्यूटी पर बिजी हुआ है और विभिन्नता मेरा कर हुआ चैनल को बेबी रोने क्या बोला है साइली सिस्टर को ब्लॉक कर दो ब्लॉक कर दिया मैंने हाँ बोला है सावधान आरोटी उसका रिटर्न नहीं हुआ है उसका चैनल खराब हो गया थोड़ा समय लगेगा चिंता मत करो
शैलजी ने क्या बोला है? हा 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 आरती मा खालामबावनांगौ जाखो? माबा खालामनो हाया? नोंनाथ' अलल'सो खालामनो हायाना? भिडिअ नायना कमेन्ट खालाम दे। कमेन्टथ' खालामनो हायोना? अल खालामनो हाया? अल खालामजायाना? साब खालामदो भिडिअ माबाना खालामनानै उनाव खालामफिनबा जागोन दे। प्रोफाइल मैन आपका फोटो नहीं है गिलास काउन मेरा शर्म आती है रे बाबा। कमेंट सेक बबीता जी आरती जी ने चैनल पूरा खराब हुआ है। बबीता सिस्टर कैसी हो? अच्छा शैली जी क्या बोला है? मेरा डिंगा क्या बोला? डिंगा गिटार गया है साला गया क्या है वो? अच्छा हो आप और आप बोला है अवेंटा जी ने। अवेंटा शैलेश जी ने क्या बोले? ऑन थैंक यू। जाम्बा नार्जारी हेलो थैंक यू ब्रो। हेलो जाम्बा जी बोला है शैलेश जी ने। जाम्बा साला ये क्या है जाम्बा ब्रो? शैली सिस्टर ऑफ कितने बजे को एलबी में आती हो? 9टा ना बेसेबांमोनथाय बे आं हाबैदोंमोन आरोना आंबो टाइम बारा गोसोआव गैला। 9टा मोनदां 9टा। बेनिफ्राय ओंखारनानैसो आं माबादोंमोन एमारनाव हाबदोंमोन। रमास मिडियामाव हाबदोंमोन। आइ मिन बे ब्लग्स साबटाउन आदसा साब खालामबाय हनै ब्र'। ओमफ्राय जारलालै आंना सिन्था मत करो जाम्बा साबधान जाम्बा साला गया क्या? मारै जाखोथाय जामारबाय। साले जी ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए बहुत बहुत शुक्रिया। मेरा चैनल खराब हुआ है ए बाबा क्या हुआ? ऑन थैंक यू साले लाइक डॉन थैंक यू सो मच लाइक देने के लिए। कैसे समर पेस देखा है? क्या बोला ये यार?
मा होनदों उनाव क्या बोला है मिस्ट्रिफोरनो ओंखाम खुरदों आं दे जरा रखिए साइली सिस्टर साइली जी ने क्या बोला है नार्जारी ज्वाइन मी प्लीज उसका ये मेंशन नहीं है आईडी है वो आरटी ऑन थैंक यू शैली जी ने क्या कमेंट बुक कर दिया आरती थैंक यू आपने चेहरा नहीं देखा तो मैं मर जा अच्छा क्या बोला यार शर्म आती है मैं विभिन्नता सिस्टर को मैंने साफ कर लिया है विभिन्नता जी एमएमबी को प्लीज रिटर्न कर दो प्लीज दिखाओ ना तो मेरा संजीत है क्या एमओ नहीं मैं संजीत नहीं है दूसरा आदमी हूँ मैं संजीत नहीं है बेनी क्या बोला है साइली सिस्टर आप पता हुआ आप लाइफ में कितने बजे को आती हो आप बताओ लीजिए 9 बजे अच्छा आरथिनि माने आंनावसो मानसै मा होनदों न'आवसो लांनोसै बालनि बाबायलां मा जाखो इसने क्या हुआ क्या हाथ हो रहा है यार ओमफ्राय मा होनदों
जालालै आं जाला हा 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 बोलाय ला सहेली जी ने हिंदी बोलो ना। मैं हिंदी बोल रहा हूँ, ज़्यादा मालूम नहीं यार हिंदी को भी। मैं थोड़ा थोड़ा हिंदी बोल रहा हूँ। मार जाऊंगा रे आज हंसी में हाथ मर जाऊं। क्या हुआ ये बबिंता सिस्टर मुझे त्रिपुरा अजय त्रिपुरा भाषा सीखना जाता हूँ। ओके क्या बोला है अबे बाबेन ताजी ने ओके कल से आना। अच्छा was मीठा है was मीठा है मेरा एमाव मेरा संजीत के यार हेलो सिस्मा से बोला है जी ने तो tamaco रिटर्न मिल जाएगा रिटर्न मिल जाएगा। समझा समझ नहीं है वो क्या बोल रहा है एमएमबी ने क्या बोला है चिमसा से ब्लू ओके सिमसा मैंने आपको ब्लू कर दिया ज्वाइन कर लो 1 2 3 को सिमसा को ब्लू कर दो। हाँ मैंने कर दिया और थिनी जामारला आं ना बोल जागोनलै जागोन ओमफ्राय उनाव अन थेंक इउ बबेन्था बोला है हेलो सिमसा बोला है उनाव अन थेंक यू ओमफ्राय आपका हिंदी बहुत है ज़्यादा नहीं मालूम मेरा on
ओमफ्राय सिमसा बुट सिमसा बयनि क्या बोला है बेनि हाय हाय हा बोला है साली एबार जेने ओमफ्राय आरो जे अन कि आरती जे अन थेंक इउ आरती जे अन थेंक इउ सो माच आरती जे अन सोरखौ गाइड जांखोब्रा ओइ गाइड जानो सोरखौ गाइड जानो नुखो अन थेंक इउ ओमफ्राय आरती अन सिखाव गा बासा एमएमबी लामा जानाय नङालै हिन्दीखौ एकदमबारे लामाथारनांसिगोन आं लाफिनमारनांसिगोन रायज्लायग्रा माबायानो गैयाब्रा जोंनावहाय रावबो बावनो नागिरोना हिन्दी इंलिसखौ लागावथारनांसिगोन आं र' मा होनदों कमेन्ट करो दोस्तों कमेंट करो दोस्तों बिना हाय तो ऑन थैंक यू सिप्सा सब्सक्राइब वर्ड मत भूल लिखना प्लीज SUB ऐसा लिखो अरबी में प्रॉब्लम हुआ है इसलिए फुल लिखने से नहीं लिखना आरती ऑन थैंक यू ओमफ्राय हरबालै मिनि बिसाला सोरखौ मिनि हरखोलै अन थैंक यू सो माच अन ओमफ्राय मा होनदों एमएमबी कहाँ चला गया मुझे सरकार सहेली को दिया मैं अच्छा थैंक्स रजनी क्या बोला है थैंक्स से समसा बोला है दे सालाय दे आरती अन थैंक यू अब एंटा चला गया क्या भी आ गया कहीं नहीं गया सहेली सिस्टर सहेली रिटर्न करना ओके बोले आरती अन सहेली जी ने क्या बोला हा गया मेरा एमएमबी नहीं जाएगा यार वो मेरा एलबी को सरकार नहीं
नि जायगा MMB नि અને आपको बैक कर दो ओके जी प्लीज कमेंट oh already on thank you already on uno simsa hoy और कौन नया है कमेंट करो ono ji on rade thank you simsa ji okay शैली जी क्या बोला है ओके सिमसा जी बोला है सिमसा सिस्टर आपको है देखकर कमेंट 20 ने भूल गया है मैंने आप बहाले मा जाबोले खली मत देखो मुझे बारोस कुछ जीगा MMB फैदोंलै जोंहा हेलौ मा सोलिदों माबा माबि मिथिं जालाबायदों दा हनै लोगो जादलाबाय दं ओमफ्राय मा होनदों जोंहा सोर सफैनो हादों गोदान निरन्जय नार्जारि हाय हेलौ सोर जालायखोलै बेलाय चेनेल ना आइदि जाखो निरन्जय नार्जारि चेनेल माथो निरन्जय नार्जारि आंनि भिडिअ कमेन्ट गालांलाय एरबिदिन खालामना साब खालामहरगोन आं नोंखौ फुल भिडिअ होननानै कमेन्ट होना गालां आरोना
Simsa boy, hello. Right. Saili जी क्या बोला है? Hello. निरंजय बोला है. Join me बोला है साइली जी ने. आरती on thank you. निरंजय बा आंजों लोगो गैबावानो. होमबा नों अलखासो होमबा? आं र' अल खालामनानै दोननो दे. आं गोदानसो सानदों आरोना. एखमबा साब खालामनो हास्लाबा आरोना. गाज्रि नांगोन. हल खालामखाबाय आं दा भिडिअ वार्ड माबा खालामनानै कमेन्ट हरगोन आं. on thank you. साइली प्लिज कमेन्ट र ब्लु होना होनि. आरती मारैनो आरतीया दुखुलै मा होनदों नार्जारि उनो जइन हजाव नार्जारिया माबासोलै माबा उनुआ बर'सो माबा बेना सोर गासि ओमफ्राय मा होनदों आरती अन ओमफ्राय जोंहा निरन्जय अन थेंक इउ निरन्जय आं दं मेरा सहेली चला गया क्या है तो कमेंट कर दीजिए निरन्जय उन्हें साफ खालामबायनो सहेली जी का बोला है निरन्जय साफ प्लीज रिटर्न on thank you बोरैबा जादों आंनानो सहेली जी क्या बोला है निरन्जय साबधान निरंजय कमेंट कर दीजिए शैलेश जी ने आपको डन कर लिया प्लीज रिटर्न कर दीजिए आरती on थैंक यू on thank you so much
Simja Sabdon. Okay, laye. Niranjoy Narjari बैक कर दिया। अच्छा ओके जी, निरंजय बोला है शैली जी ने। मारुति ऑन, थैंक यू। ऑन थैंक यू सो मच। शैली जी ने क्या बोला? ओ मेरा बाबा चेहरा तो देखा है, देखा थे, देखा मेरा on thank you। Alright, MMB cả hết thù। MMB comment please comment। Sampai Maruti on किसने लाइक नहीं दिया? लाइक ना हो, लाइक होगा प्लीज सिमसा जी। लाइक कर दीजिए प्लीज। चाय पी रहा हूँ। अच्छा, लाइक कर चुका हूँ पहले। अच्छा ठीक है, थैंक यू सो मच। सिमसा जी ने क्या बोला है? हाँ, चाय चाय अच्छा बोला है सिमसा जी ने। on thank you on। बिसोरनिसो लोगो जामोनांसिगोन नालाय बेफोराव बर'फोरनि जानाय नंला नामा? टिमनाव थांनो नाङा बेनाव। बिसोरनो लाबानांसिगोन लोगोखौनो, नङाबा जाला।
सिमसा क्या बोला है निशा वाला साई हे ओके mana जल्दी से लाइव को लाइक दो समसा का समझा का वा आरती नंदन मेरे मारै जाबाव नांगौ जाखो आंना नै जागोन सिन्था दाखालाम आरती किउ मार आरती मर जा आरती ने चैनल थोड़ा प्रॉब्लम हुआ है क्या हंस हो रहा है हुआ रे यार शैली जी शैली मेरा माथा खराब हुआ है अभी शैली सिस्टर आप पता आपका भाषा में कहना को क्या कहता है ले क्यों क्या हुआ है मेरे लाइफ में आओ जाएगा 9 PM में आपका LB वापस जाऊंगा मैं बजे में 9 बजे में लाइव आता है शैली जी ने ऑन थैंक यू ओ मदद कर दो एमओ आरती को कुछ नहीं यार सब चल हो जाएगा आं थेंक यू आरती नार्जारि उनाव लोगो जाहरदोनो आइडि सोलै बेना मेनखौ अबाय सावजाखोथाय फाग्लि
मोनजों फैना होना लोगो दंना गैया लोगो गैयाबा क्या बोला शैली जी ने मैं मर जाऊंगा हंस हंस यार ये मिनी और मुझे फाग्ला जे ओए नया लॉक क्यों नहीं आए रे किसको बोल रही है आप आरटी ऑन आरटी ऑन थैंक यू शायरी जी क्या बोला है मैंने आपके लाइफ को सपोर्ट हिट बनागा थैंक यू लीजिए भी ओके ओके बोला है आरटी ऑन मैं आपकी एलबी को सुपर हिट बना दो चले जी ब्लग मिनि हरबायसो जालालै मा होनदों 19 का 1 GB
MB बारा कि मुझे इसको मुझे ओके बोला है MJ ने आरटी ऑन शैली जी ने क्या बोला है आप मेरा MMB तो हो नहीं ना एमाओ नहीं MMB क्या बोला है वीडियो टी कम कर वीडियो क्वालिटी कम कर लो वीडियो क्वालिटी कम कर लो गा क्या बोला है 1G सैमसा जी ने क्या बोला है 1GB रह गया 90 फैबाय नोंनाबा दा नोंनियाव लाइभआव फैयालांनो आरती ऑन क्या हंस रहा है यार क्या हुआ हैली जी क्या हुआ आरती ऑन सामसा बय मा होनदों 360 क्वालिटी से कम मैं नहीं करता या मेरा इट है मुझे जाखोनो नालाय बाय मेरा एमाओ थैंक यू सो मच थैंक यू बहुत समय देने के लिए मेरा एलबी में बहुत बहुत शुक्रिया आपका एलबी में मैं जाऊंगा 9 बजे में फिर दोस्तों रात में जाऊंगा आपका एलबी में रात 9 बजे में है ऑन थैंक यू हम तो सीन जाने हम दोनों प्यारे यार फरियाद यार
बोरै जाखो दिनैलाय औ आंलाय माथो 9, 11 माबा 12, 11 आव होदोंमोन नोगोर खम जाबाय नै दाबो 1.5 घन्टा गैया 2था जालायलायनोसै ओमफ्राय अनानै मा होनदों होमावा माबाया जगाया बालाबो अनानै रायज्लाय फैया आं नों एमाव बे था बेलरा होनांगौलै सुवार साला नोंहा मा जाबाव नांगौ जाखो हो एमावनो सिन्था दाखालाम दे सिन्था दाखालाम जागोन मा मिनिदों थारग' बज'नो जौगासुनि मा खालामनो फैदों नों होनो माने माथो नोंना मैया लुखुर लाखार मिन थारानो लोरिनानै थादोंनो एमाव सुवाद साला गावनानो बे आं थेंकिउ आरथि अके थेंकिउ ब्र जौगाया मा होनदों दाबा बाखाया लै एमाव बिगुरनो मा होननाय जाखोलै बेलाय नोंहालाय बिगुर र' होनो जौगा खिन्था हरद'नो
ओमफ्राय MMB ब्लगार जेनेबा अनकमेन्ट थेंक इउ। खारबायदां साला। ओमफ्राय मा होनदों एमाव आर' हा नो मबाइलखौनो दा रिचार्जसो होगोन आं दा बाराबानो। पासवार्ड गोसोआव दंखायो जिमेल आइडि गोसोआव दंखायो बाबु। आन्दायगोनबोलै चेनेलाव मोननाय नङा। जौगासुनि आदै सायाव मा खालामदों नोंनो? मा होनदों दाउजो हिनजाव लाबा मा बायदि मोनो हो? आसोलफोर लागावबाय लागायनानै नायब्रा। ओमफ्राय मा होनदों अके मोनदों हिनजाव लाब्ला मा होनदों गोलोमस्राव लागावबाय दाउला राजा फैबावबाय जोंहा मारै जाखो रा नोंसिना कमेन्ट जालाय सोर जालायखोलै बेबा। दाउला बखर बा सोर बेलाय एमाव हासुलायबाय नामा होनो थोदस। थेंकिउसै दै आंनि एलबि सफैनायनि थाखाय। ओमफ्राय आंबो सोला
नायनो लुबैदोंलै आदै फाग्ला फाग्ला मा बिदि एला एम खोन्थाहरखाबायना लागायना होदावला ओइ आरतिनाव सोंहर आरतिनाव दोद जों सोलायाखैलै मा आरतिनाव सोंहरदो जानोलै दावला मिथिया आंबो फाग्ला फाग्ला थगायनो नाङारा जाया नोंसोरजोंबो मारै जाबावगोन बेहा चेनेलनि थाखाय सिन्था हनै जागोन दे जागोन र' औ दे र' आंनि टेपगोरनि एसे मा होनदों सोलाबा टयलेट मोन ए बिदिखौनो खोन्थायालै अन्थाइ एमावा बेनो आरतिनाव सोंहरनो थिनखाबाय आं दहायनो
औलै नोंसोरबो नों आं एबा होनबा खिथा हरदो दे हरद' दे नोंनो एमाव जानायदि मा होनदों फार्स्ट जेखौ मा होनदों मारै गोसो होदो दे दोनदो दे नो गावनो दाउला रायजा लायो गावनो मोनथिखायो आरो दाउला राजा लायबावसो गावनो दाउला राजा लायो आरो माथो खोनायासै रावबोनो गारदावनोसैसो गाखोयो रानो गावनो दाउला राजा लायो जों मिथिगौ मिथिजोबो गावनो लाइक हो लाइक दाउला राजा गैया लाइकआनो जिबौ उद बायदि गौरा आयदै 50 जाबानो दोनसैलै आं 40 थांबाय बे फाग्ला लाइभ जाबावो सोरबा आर' बोरोनो
Hijab. Okay, thank you. Bro, comment. Thank you so much. Ya फाग्ला LB. नों एमावनो बे अके थेंक इउ दाउला राजा Artion, thank you. सोर लाइभ होबावदों हो लागाय हैनो आं खोन्था हरलाय दे नो दा 3 MB होगोन बाय खालामनो दे दोनसैलां बाय खालामनो दे थेंक इउ सै जोबजासे सापर्टनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना 2:30 आच्छा दे बाय खालामनो दे आरथि बाय गोजोननाय थाबाय आरोना जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय आरथि कमेन्ट